फ्रेंड्स आरो बर' रायजो राजा नोंथांमोन डी आर नाब्ला बिथांनि जोनोम साना फैगासिनो दं 21 फेब्रुवारि समबार खालि बे बोसोरनिनो बिथांनि 62थि जोनोम सान जागोन। स' बिथांनि जोनोम सानखौ उदालगुरि जिल्ला बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामा गाजा गोमजायै फालिनो थाखाय लादों। बिथांनि 62थि जोनोम सानखौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो विष्णु राभा क्रिस्टि संघनि कमप्लेक्सआव माने कालचारेल कमप्लेक्सआव फालिनो थाखाय लादों आरो बेवहाय गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ जायफोर बिथांमोना हायो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। स' बिथांनि बैसोआ दिनै मा जाफैगोन 62 21 फेब्रुवारि खालि बिथांनि बैसोआ जागोन 62। स' नाथाय बिथांनि देहाया जेन मोजाङै थाथों बेखौनो साफ्रोम बर' रायजो राजाया अरायबो हास्थायगोन नङा होमबा। दा बाथ्राया जाहैबाय बिथांनि जोनोम सानखौथ' गाजा गोमजायै फालिगोन। बिथाङा सासे बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिबो। दा बाथ्राया जाहैबाय बिथांनि बे जोनोम सान फालिनायखौ एनडिएफबि बिथांमोना गुबुन गुबुन फेक्सननियानो जा एनडिएफबि बिथांमोना बिथांनि बे जोनोम सानखालि मा उइस खालामगोन बेखौ खिन्थु नायनो गोनां जागोन। मोनबेसे हानजानि सुबुंफोरा बिथांनि मोजां देहानि थाखाय बिथाङा उदां अख्राङाव फैनायनि थाखाय बे जोनोम सानखालि उइस खालामगोन बे नायनो गोनां जागोन। बिपिएफ आरो इउपिपिएलनि बाथ्राखौ नोंथांमोना दा सान, मानो होनबा बिथांमोना राजखान्थि हानजा बा राजखान्थि पार्टी, राजनीति पार्टीया सासे क्रिमिनेलखौ माब्लाबो सापर्ट खालामनो हाया अपेनलि, बेखौ नोंथांमोना बुजिनांगोन। नाथाय बेवहाय बिआर फेरेंगा सोरबा सावरायग्रा बिथांमोना खमसे खम पार्सनेलि माबा मोनसे उइस खालामना खालामा बे जोबोर नायनो गोनां जागोन, इन्टारेस्टिं जागोन। दा बिथांनि बार्थडेआव जोंनि बर'नि माखासे आफादफोर, बर' फरायसा आफाद मोनथामखौ लानानै लोगोसे ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन बिथांमोना मा बिथांखौ गुड उइस खालामगोन, मोजां उइस खालामगोन, मोजां हामलायथि जासिहरगोन। सासे क्रिमिनेलखौ कनभिक्टेड लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय सुबुंखौ बिथांमोना बेबायदि उइस खालामहरनो हागोन ना? मानो होनबा थासारिया ओरैबायदि बिथाङा सासे सागानगिरिबो। स' सासे सागानगिरि नाथाय बिथाङा कनभिक्टेडबो, जेलावबो दं। स' बेबायदि सुबुंखौ गुड उइस खालामनो हागोन ना हाया? बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखायनोथ' जों गोबां नाजादों बर' सुबुंफोरा। नाथाय बिथांनि जोनोम सानखालि जोङो गुड उइस खालामनो हायाना? मानो बेबायदि खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन। बिनि सिगां फिन आं बेखौ बुंबावगोन, जेसेबां एनडिएफबि गुबुन गुबुन फेक्सन दं बिथांमोना मा बिथांनि मोजां उइस हामलायथि खालामनो हागोन? टुइटारनि थ्रयैनो जा फेसबुकनि थ्रयैनो जा हागोन ना हाया? गुबुन गुबुन फेक्सननि एनडिएफबि बिथांमोना हागोन ना हाया? राजखान्थि पार्टीफोरा हानाय हायैया उननि बाथ्रा, बिथांमोना माखासे पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो खायसे बाथ्रा बुंगोन नालाय बिथांमोननिखौ जोङो बाद दोनबाय। नाथाय जों जेनेरेल पाब्लिकआ माखासे आफादफोरा मा खालामगोन, मा उइस खालामगोन बै सानखालि बे नायनो गोनां जागोन थारैनो। आरो सबसे बांसिन इम्पर्टेन्टआ जाहैबाय जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना मा उइस खालामगोन बै सानखालि। बिथांनि जोनोम सानखालि गासै आसामाव जेसेबां जायगायाव बर' फिसाफोर दं बै बर' फिसाफोरा मा उइस खालामगोन बै सानखालि। बेवहाय जों मोनसे पलिटिकेल माइलेज बा मोनसे जों खामानि मावजायो। जों जुदि साफ्रोम सुबुङा बिनि बार्थडे खालि जुदि मोनसे खौसेथि दिन्थिनायनि मोनसे खामानि मावो जे थारैनो रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालाममारनांगौ, बेबायदि दिन्थिनो मोनसे स्कप जादों। बेवहाय गेदारिं जानायनि मोनसे स्कप मोनदों जोंनि बर' फिसाफोरा, बा गेदारिं जायाबाबो ससियेल मिडियानि थ्रयैनो जा बायदिसिना टेकनिकनि थ्रयैनो जा ओरैबायदि मोनसे जों दिन्थिनो चान्स मोनदों जे गासैबो बर' फिसाफोरा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बरन जानो लुबैयो। बे मोनसे जों श' खालामजायो बै 21 फेब्रुवारि खालि। अब्लासो सरकारा मिथिगोन जे थारैनो बर'फोरनि साफ्रोम आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बरन जानो लुगैयो, उदां अख्राङाव फैजानायखौ लुबैयो। बे बाथ्राखौ जोङो बै सानखालि खिन्थु श' खालामनो जोबोर मोजां जादों होननानै आं बुंगोन। जोंनि रायजो राजाफ्रा माबायदि उइस खालामो बे साननो गोनां जागोन। खायसे सुबुङा बार्थडे खालि उइस खालामनो हाजोबाबो जानो हागौ, राजखान्थि बिथिंनि सुबुंफोरा हायाबो जानो हागौ, बेखौ दुखु मोननानै जेबो लाब गैया। नाथाय जों साधारन सुबुंफोरा खमसे खम हायो उइस खालामनो, जे बिथाङा उदां अख्राङाव फैनायनि थाखाय बै जोनोम सानखालि जोङो माबा मोनसे उइस खालामजायो। नो डाउट आयेन बायदि बिथाङा कर्टनि बायदि बिथाङा क्रिमिनेल, कनभिक्टेड आरो लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय सुबुं। उदां अख्राङाव लाबोनो गोनांबा जों बर' हारिया खौसे जाना दिन्थिनो हानांगोन जे बिथांनि फारसे गासैहाबो मोनसे माने फोथायनाय दं जे बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय दिहुननांगौ। बेबायदि मोनसे अनुभब आसाम सरकारनि खोमासिम, भारत सरकारनि खोमासिम सहैनो हानांगौ आंनि बादिब्ला बै सानखालि। एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामाल'सो दे बे खामानिखौ मावनांगौ बे नङा। गुबुन गुबुन जायगायावबो जुदि बेबायदि जों जुदि मोनसे
थासारि जुदि सृष्टि खालामनो हायोबा थारैनो साफ्रोम बर' सुबुङा बिथांखौ जेलनिफ्राय बरन जानो लुगैदो, गोख्रोङै उदां अख्राङाव फैजानायखौ लुगैदो, बेखौ जेन दिन्थिनो नाजायो। आं बेखौनो खावलायगोन। आंनिफ्राय आं बेखौनो बुंगोन। बै सानखालिखौ जों नेनानै थानांसिगोन, नङा होमबा? बै सानखालि मा जाथाय नुयो, मा रिएक्सन नुयो, सोर दैदेनगिरिफोरा माबायदि रिएक्सन होयो, बेखौ जों नायनोसै। बिथांनि बार्थडे फालिनायखौ लानानैबो माखासे पलिटिक्सबो खालामनो हागौ, राजखान्थिबो खालामनो हागौ, नङा होमबा? बेबो नायनो गोनां जागोन, इन्टारेस्टिं जागोन। जिहेथु रन्जन दैमारि बिथाङा गायसनगिरि आफादगिरि एनडिएफबिनि, स' बिथांखौ गुड उइस खालामनाया साफ्रोम एनडिएफबिनि दायित्व होननानै आं बुंगोन, बा साफ्रोम एनडिएफबिनि जाय सरकाराव दं बा गैया बिथांमोननिबो दायित्व होननानै आं बुंगोन। मानो होनबा बिथांनि गायसननायनि थ्रयैनो बिथांमोना दिनै बे स्टेजखौ मोनफैदों। स' बिथांमोना थारैनो मोनसे दायित्व दङ जे बिथांनि जोनोम सानखालि माबा मोनसे गुड उइस खालामजायो, जुदियोबाबो बिथाङा कनभिक्टेड। मानो होनोबा बुंनो थाङोब्ला जायफोर बिथांमोना दा गोहोआव दं, सरकार दं, बिथांमोनाबो गोबां बेबायदि गोरोन्थिखौ मावबोदों। मात्र रन्जन दैमारि बिथाङाल'सो गोरोन्थि मावदों बिदिथ' नङा। गासैबो एनडिएफबिफोरनियावनो दाया समानानो थागोन, सोरनिबा एसे बारा खम, नङा होमबा? बे हिसाबै गुड उइस खालामनायाव मा लस दं? स' बै सानखालि मा जायो नायथावना जागोन, नेनानै थासिगोन बै सानखौ। जों साफ्रोम बर' फिसाफोरा बेखौनो आर'ज गाबनांगोन बै सानखालि जेन बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनानै, आरो लोगोसे बेबायदि उदां अख्राङाव फैनानै बर' हारिनि थाखाय आरोबाव डेम'क्रेटिक भाबै माबा मोनसे खामानि जेन मावबावनो हायो गावनि जिउ थासान्दिसिम, बेखौनो अरायबो आर'ज गाबनांगौ होननानै आं बुंगोन। आरो आंनिफ्रायबो बेनो, बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैनांगौ आरो उदां अख्राङाव फैनानै डेम'क्रेटिक भाबै बर' रायजो राजानि माखासे मोजां खामानि मावलांनो जेन हाथों, बेखौनो आंबो सानगोन, बा आरो मावथों, मावनो हाथों, बेखौनो आं बुंगोन। फिन जोबनायाव आं बेखौनो बुंगोन जे बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैथों, इसोरा बेखौ थाबैनो उदां अख्राङाव फैनो हानाय खालामथों, आरो उदां अख्राङाव फैनानै डेम'क्रेटिक भाबै बर' रायजो राजानि मोजांनि थाखाय माखासे जेन खामानि मावलांनो हाथों, बेखौनो आं अरायबो आर'ज गाबदों इसोरनियाव। खुलुमबाय।